गिबि गिबियावनो आङो बाथौ बिबुंसारनि रादाब बुथुमगिरिखौ बरायनाय थाग्रोबाय लोगोसे आं साबायखर बावनाय थाबाय। आङो सानजा गफुर बियाब बाथौ गौथुम आफादनि नेहाथारि जानानै बेखौनो फोरमायनो सानो जे जोंनि नैबे दिनैनि बे बोहैथि दाननि 29 आरो 30 जानुवारि 2022 सुनिबार आरो देवबार बे साननैनि हाबाफारिया दिनै गिबि खेब। दा बे गिबि खेब हाबाफारियाव जोङो फुंनिफ्राय लानानै दिनै दासिम फुङाव जोंहा माखासे हाबाफारि दंमोन, जेरै हमना ला गाहाय दरखं बेखेवनाय, न'ब्लां बेखेवनाय आरो बिदिनो जामुंसालि बेखेवनाय, हान्दै बादा बेखेवनाय, सिबिसालि बेखेवनाय, बेफोर हाबाफारिया गासै जोबना थांबाय। दा सोलिबाय थादों आर'ज बादायनाय। बे आर'ज बादायनायनि उनाव आर'ज बादायनायजों लोगोसेनो फारसेथिं जोंहा दौरिफोरनि सावरायमेल सोलिगासिनो दङ। दा बे गासै हाबाफारि जोबनायनि उनाव जोंहा मोनसे हाबाफारि दङ, थान्दै मेल। बियो बेलासिनि 5 रिंगायाव जागोन। दा बे थान्दै मेलाव जोंहा दिनैनि बे जोंनि 3 बोसोरारि सावराय जथुम्माया दिनै जोंनि बे आफादा 3 बोसोराव जोबनानै थांबाय। दा बेयाव जोङो आफाद सिफायनाय आरो गोदान दाफिननाय हाबाफारिया जोंहा बे थान्दै मेलनि गेजेरजों जागोन। दिनैनि हाबाफारिया बेखिनियानो। बेजों लोगोसे बोसोरसालिया जथुम्मा बेनि गेजेरजों सारमोना सानबेसेनि हाबाफारि लादों आरो बे सानबेसे हाबाफारि लानायनि गेजेरजों सारमोना मा थांखि आरो हाबाफारि लाफादेरनाय जादों? जोङो बे हाबाफारिखौ साननैनि हाबाफारि लानाय जादों, 29 आरो 30 बे साननैखौ। दिनै जोंनि हाबाफारिया बे दहाय बुंनाय बेखिनियाव जोबगोन। गाबोन फुङाव जोङो फिरफिला बिरहोनाय, लोगोसे लाइमोन आरो माइनावनि सावरायमेल दङ। बिनि उनाव जोंहा सानजौफुआव एबा बेलासिनि 1 रिंगायाव जोंहा गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोङो जोंनि आलासि महरै जोंनि मिरु बाथौ गौथुमनि बोसोनगिरि एबा जोंनि बाथौ धोरोमनि गुरु डक्टर मंगलसिं हाज'वारि बिथांखौ जों हांख्रायदोङो। आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि गहपुर समस्तिनि मानगोनां MLA बिथां उत्पल बरा बिथाङाबो फैगोन जोंनि गेजेराव। आलासि महरै जों बिथांमोनखौ मोननाय जागोन। जा जोङो बे साननैनि हाबाफारियाव बेखौनो फोरमायनो सानोदि जोंनि सानजा गफुर बियाबनि सिङाव थानाय जेसेबांनाखि बाथौ धोरोमारि दं, बे बाथौ धोरोमारिफोरखौ जोङो जोंनि फोजाखांनाय, फेहेरनाय, फोगोमनाय आरो फोसाबनाय बे थांखिखौ नोजोर बोनानै जोङो बे साननैनि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे साननैनि हाबाफारियाव जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय बुंथिगिरि आलासिफ्रा गोबां बोसोन जोंनो होलांगोन। बे बोसोननि गेजेरजों जोङो जोंनि बियाबनि गासै बाथौआरिफोरखौ जोङो फोजाखांनो हागोन आरो जोङो फोजाखांनायनि गेजेरजों फोसाबनो हागोन होननानै जों माखासे नोजोर होनानै बेखिनि माखासे थांखिखौनो जोङो लानो हायो बा लानाय जादों। बोसोरसालिया जथुम्मा नैबे सारमोना खुंनायखौ दिनैसिम बेसेबांसिम जाफुंनायखौ नुदों? बे जोंनि 3 बोसोरारि सावरायमा जथुम्मा बे थारैनो बुंनांगोन जे जोंहा जोंनि बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोम गामिनिफ्राय जोंनि बाथौआरिफ्रा लैहोरै फैनानै बे मेलाव बाहागो लाफैदों। बेयाव निस्सय जोङो आफादनि जानानै खोब गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला उननि सिगां समफ्राव हयथ' बेफोरबायदि लैहोर जों मोननो हायाखैबाबो नैबे जोंनि सावरायमेलाव जोङो थोजासे लैहोर जों जोंनि बाथौआरिफोरखौ जों मोननो हादों होननानै जों साननो हायो। जोंनि बाथौ धोरोमा मुलुगनाङैनो मुलुग दरबाराव सिनायथि जानो थांगासिनो। बे समाव सारा सानजा गफुर बियाबनि गाहाय नेहाथारि जानानै सारा मा बुंनो सानो? आङो बेखौनो बुंनो सानगोन जे जेरै जोंनि बाथौ धोरोमा मुलुगाव गोबां गोजौ फारसे आगान सुरलांबाय, थिग बे आगान सुरलांनायखौ नोजोर लानानै जोंनि बाथौआरिफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानगोन जे जोंनि बाथौ धोरोमनि मुङा जेरैबायदि आगान सुरलांदों गोजौ फारसे, थिग जों बाथौआरिफ्राबो, जोंनि बाथौआरि न'खरफ्राबो नोरोम सोद्रोम आब्रुथि गोनां सासे धोरोमारि आरो गंसे न'खर बाथौआरि न'खर जानो हायो, बेखौ आङो हास्थायो बा आं बेखौ लुबैयो। आरो सारा सानजा गफुर बियाबनि गाहाय नेहाथारि जानानै जोंनि लाइमोन
आङो सानजा गुफुर बियाबनि नेहाथारि जानानै जोंनि बाथौआरिफोरनि लाइमोन आरो लाइमोनसाफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे गावनि सोलोंथाइ लानायनि गेजेरजोंबो धोरोमनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ समानै लांफायोबा निस्सय जोंनि बाथौआरि सुबुंफ्रा सासे गोग्गो गोसोनि आरो सासे राफोद बाथौआरि सुबुं आरो गावखौनो सासे राफोद सुबुं दाना लानो हानायाव निस्सय बे बाथौनि गेजेरजों बा बाथौ धोरोमखौ आजावना लानानै बाथौनि माखासे बोसोनफोरजों सोलिनो हायोबा सासे देरहासार आरो राफोद सुबुं जानो हागोन होननानै आं बेखौनो खावलायनो लुबैयो।